Hai logoफोर फुंनि गोजोननाय बयनोबो हरबाय दिनै नोंथां बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय स' लोगोफोर दिनैहाय जोङो शर्ट मुभि शुट खालामनो थांगासिनो दङ नोंथांमोना नायलांदो जों भिडिअखौ एसे बेलेग जायगायावहाय जोङो लाहैगोन जों थांगासिनो दङ शर्ट मुभि आरोखि ओमफ्राय जों बेखौ शुट खालामदों जोङो माखासे आर्टिस्टफोरखौ जों लोगो लाहैगोन बेनिफ्राय जोङो शुट खालामनानै दिनै जोंनि सानसेनि प्रग्राम हाबाफारिखौ नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों जे हायो शेयार खालामनो आं गोसो स' बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थादो जानायनि लामायाव माने जागासिनो दं आरो इमान गोजान गैला जानायनि लामायाव हानजाय जानोसै ना जासिगोन बे जाबानो सालाखाना अखाथि सालाखाना होननाय नामा है नों दख'ना गानांगौमोनलै होनदों दख'ना गानबासो जागौमोनलै नोंखौ दायो जाजोब्बाय जोंहा बे समाव जोङो शुटआव जों ओंखारलांनोसै थांनोसै नाजाराव बाबायनो थांनो बरिं मोनबाय बे जारबा बरिं मोनबाय सोरनि गार्लफ्रेन्डब्रा सोर साबसेखौ आयलाखौ होनांगौ होनदों बेरजा बेस्रा बुरजाखौ होनदों आंखौबो होनबा जायोमोन ना जायो दे जायखिजाया जोङो जाबाय जोङो फार्स्ट शट जों लागोन आरो माने माबानि नामा शर्ट मुभिनि नामाखौ आं दिनै होआ दिनै फार्स्ट टाइम गाबोनफोर होगोन दा जोङो फाइनालि रेडि जाबाय आं दहाय खोन्थाखानाय बायदि लकेसना जोंना मोनसे हादान जायगायाव थांगोन नोंथांनि नायलांदों आंनि भिडिअनि गेजेरजों एसे दंबावो बेखौ जोब्बानो माने स्टार्ट जासिगोन आरोखि जोंनि शुटिंआ औ जासिगोन दिनै फार्स्ट टाइम दङ दिनै खेबसेनो फार्स्ट टाइम जोङो एक्ट्रिसाखौ एसे मेकआप खालामगासिनो दङ गोबां आखिनायखागौ बेनिफ्राय दा ट्रेन्सफार लागोन ना उनाव देखायलांनो थाखाय गुसुं गुसुं क्लिपनि गेजेरजों आरो ना दा रेडि जाबाय बेनोसै गाइस माथो खालामबावनाय खालामनोसै माने जोङो मालायफ्रा टाउन सहराव खालामोब्ला जों एकदम रिजार्भ हादान जोंनि थानाय मानायफ्रा बेबायदि स्टाइल आरो दा जासिगोन मेकआप गासिनो थांनोसै फाइनालि जोंनि शुटआ सोलिगासिनो दङ दा एक्ट्रिसा टाउननिफ्राय माने गामियाव एबा हादानाव फैनायनि सिन दा एक्ट्रिसा टट'जों फैबाय बेनिफ्राय माखासे लोगो मोननानैहाय माने हादान गामियाव बा रायजोआव ओंखारलांनायनि नैबे सिन दा टाउननि एक्ट्रिसा माने नैबेबायदि लामायाव थाबायनो बिराद खस्थ' मोनो आरो बिसोर माने बेबायदि लामा बा बिदिफ्राव थाबायफेरनो मोनाखैमोन दा बिराद खस्थ' मोनदों नैबेबायदि स्टाइलनि आरोना जोङो मिथिगौ बर'फोरनि गाहाय थांना थानायनि राहा लामाया जाबाय आबादानो दा बिदिनो नैबे गामिनि सासे सेंग्राया आबादारि बा आबाद मावो दा बेयावनो टाउननिफ्राय सासे सिख्लाया बा एक्ट्रिसा फैयो बेनिफ्राय हादान एरियाखौ गासै नायदिंजोबो बेनिफ्राय हादानाव माबायदि आबाद मावो आरो बेयावनि थासारिफ्रा माबायदि बे गासैखौबो नट्स खालामनानै लाङो गोबां रायजो राजाफोरजों नुसारथि फैनानै दुखु सुखु सावरायनायजों लोगोसे हादान एरियानि न' बां थानाय थासारि बेनिफ्राय बेयावनि जानाय गासैखौबो माने बे नायदिंजोबो बेनिफ्राय बे नायदिंजोबनानै गोबां माने बेयावनि बर' सुबुंफोरनि जिउ खुंनाय थासारिखौ नुनानै जोबोद माने गोसोआव गोजोननाय मोन्दों बेबायदि न'खर न'खर गिदिंबायनायनि बे नुथाय दिनै भिडिअआ बेखिनिसै लोगोफोर